ओमफ्राय नोंनो नांमारगौ दा? नांगौमोन नांनायालाय। ओमफ्राय 5,000 होनो हागोन गोजौनिखौ? बांद्रायथारगौलै। आंहा बेनिफ्राय गैखाला खुदुमनायाव 500 ओमफ्राय आबुआ मा होनो माबा 5,000 ओमफ्राय मा होनो गायनाया 10,000। गायनायालाय मा नाम? 10,000 सिफाया। बे समावहाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोननि सेराव मोनसे गोनां आपडेट भिडिअ लानानै फैबाय। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगाङावनो नोंथांमोननि सेराव मोनसेल' बाथ्राखौ आं रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ नायदोंब्ला प्लिज अननानै हेडफन सोनानै ला आरोना लोगोफोर। आरो बयखौबो आं खावलायो जायफोरानोखि 18 बोसोर जायाखै बिथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ दा नायसै आरोना लोगोफोर। ओरैबायदि मोनसे माने मा बुंबावगोन आरोना लोगोफोर, आथिखालनि जोंनि बर' हिन्जाव माहारिफोरखौहाय थ' बिथांमोना हाबा जादों ना जायाखै ना सिख्लासो बिथांमोनखौ आं बांद्राय मोजां मिथिया, नाथाय मैया जेब्ला आं मोनाबिलि समावहाय फेसबुक जेब्ला नायबाय थादोंमोन अब्ला नैबे मोनसे भिडिअआ आंनियावहाय जाखांफैदों आरोना लोगोफोर। बेखौनो आपडेट होननानै आं नोंथांमोननि सेराव नैबे मोनसे भिडिअखौ लानानै फैबाय। थ' जियानो जा लोगोफोर, फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो नोंथांमोननि सेराव नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं दिन्थिग्रोनानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरोना लोगोफोर। बबे बेसेना बबे मुवाया बबे मालाहाय बेसे दाम आरो बेसे खम नङा होमब्ला लोगोफोर। थ' जियानो जा बेखौ लानानै बिमा ना मैदेर बुरि बे सिस्टाराहाय बिथांनि बेफोरबायदि भिडिअखौ लानानै ओरैबायदि गुवारै नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौहाय खेंफोरथि होदों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा सोरनि बाथ्रायाहाय सैथो बांद्राय नोंथांमोना भिडिअखौल' नायलां अब्लानो बुजि मोनगोन बिथां मैदेर सिस्टाराहाय नोंथांमोननि सेरावहाय मा बिथोन होलांखो बा मा खेंफोरथिखौ होखो आरोना लोगोफोरथ' नायलांदो बिदिब्ला भिडिअखौहाय। गाज्रि गाज्रि रायलायनाय दङ, गावनि देहा सोलेरखौ गुबुननो फाननो जासिनाय आरो दाम दर मिलायनाय बाथ्रा रायलायनाय दङ। होमबा बे सिख्लाफ्रा अबेनि बेखौबो आं खिथागासिनो। खायफा जोंनि बर' गथ'फ्रा बिनिफ्रायनो बेबायदि रायलायजेननायनिफ्रायनो सुरु जायो आरोना। आरो बे सिख्लाफ्रा अबे जायगानि बेखौबो आं खिथालांगासिनो, खोनासं। नांमारगौ दा? नांगौमोन नांनायालाय। ओमफ्राय 5,000 होनो हागोन गोजौनिखौ? बेफोरखौ खोनासंना ला। गोदै मोजां नंगा। बे जोंहानि औवा खाथियाव दङ, बेहाय थाबाय थागोन आं। बे दुपदुपिनि बे औवा जामफाव दङ, दालां गोलाव, बेहाय थाबाय थागोन आं नेनानै लांफैबानो जाबाय। ओमफ्राय साबेसे फैनाय? जों दसजन थांगोन आरो दसजन थांगोन, ओमफ्राय 300 दामिनि गोजा एसे। बिराद ओमफ्य गाज्रि खायफा सिख्लाफोरा मानो मिथिगौना, होनोबा आंना बिराद गाज्रि बयनिख्रुइबो बर' गुवारसिन नालाय आंना दामिसिन आरोना। नाथाय गुवारसिन खोना। एसे बेफारिखा बिनि थाखायनो बिदि रायलायो। 300ल'। दाना मालाय मानसि बिदि बोरै रायलायनो हानो? बेफारिखा इसोरो। ओमफ्राय 10,000 होमारगोन दा? बांद्रायदोंलै दामा, लायनो थाव खरसा दं मा दंना। मा बांद्रायला बायनांगौ? ओमफ्राय मा? नों अबेनि मोनलाय फाग्ला? बे आं खाथिनिनो ब्रा। मा खाथिनि जाखो? अबेनि? खैलाजुलिनि आंबो। खोनाबायना? सिख्लाया होनदों दुपदुपिनि आरो सेंग्राया होनदों माने गावसिनि मेन जायगाखौ खिथाना लायाखै खोमा, एसे साइडनि गामिखौ खिथाना लादों खोमा। दुपदुपि आरो खैलाजुलि राङापारानि बियो, मिथिगौना? दुपदुपि खैलाजुलि बियो राङापारायाव दङ। बे खाथि खालानिनो जागोन बिसोरो, मिथिगौना? अबे गामिनि बिसोरो सोरबाफोर सिनायोबा नोंथांमोना बेखौ फोसाबनानै ला आरोना। ओरैबायदि गाज्रि बर' सिख्लाफोरा बेफोरबायदिनिफ्रायनो सुरु जालाङो आरोना। बिदि रायलायजेनदाव इसोरथ' बिदि बाथ्राजों खोथा रायलायनानै उनाव होनोबो गोसो जागोन, ओमफ्राय होगोन, ओमफ्राय बिनि उनावनो बिसोरो गाज्रि जालाङो। बेनि उनावनो देहा फानग्रानि लामायाव थांनानै अबावबा पार्लारनि नाम लायो, अबेबा बाहेराव कम्पानिनि खामानिनि नाम लानानै दामि रुमाव थाहैगोन। बेंगलर, मुम्बाइ, अबा गुवाहाटि दामि रुमाव थाहैगोन, जेन बिराद मालिकनि फिसाजो। ओमफ्राय इथिंजाय देहा फानग्रा जाहैसिगोन बिसोरो। ओरैबायदि जाग्रा, ओरैबायदि लोंग्रा, दामि जागोन, दामि लोंगोन। मानसिफोरा नुनायाव सानगोन बिराद माहाजोननि फिसा, खिन्थु देहा फानो। इदि जायो बे खायफा बर' सिख्लाफोरा, मिथिगौना? जायनि गामिनिबो मानसि आरो जुदि सिनायोबा बानलु थुफ्लेनानै लागायनानै हो, थिगसे बुनानै फोसाबनानै ला बेफोरबायदि मानसिखौ, मिथिबाय? इसोरनि थाखायनो गुबुनफोरा सोलोङो। साफा सानैल' थायो, साफा सानैल' उजिजेनो, बिनि उनावनो बे सासेयानो फोरोंबाय, बै सासेयानो फोरोंबाय, गुबुन गथ'फ्राबो सोलोंलांजोबसिगोन, मिथिगौना?